बे बोसोराव जों माखासे खोमायाव खोनानो मोनदों G20 एक्चुअली G20 आ मा जायफ्रा मिथिया भिडिअखौ एकदमबारे मोजाङै नायलांबानो जाबाय मानो होनब्ला G20 खौ लानानै माखासे कुइसनफोर फैयो बा सोरबाफोर फरायफुनाय गथ'फोर दंब्ला बा इन्टारभिउफोर होनो गोनां गथ'फोर दंब्ला बे भिडिअखौ गोसो होनानै नायजायो एक्चुअलाव G20 आ जाहैबाय मोनसे ग्रुप एबा हानजा जेराव मोननैजि कान्ट्रिस एबा हादोरफोरा बाहागो लादों जेराव माने माखासे बुहुमनि क्राइसिस एबा आंखालखौ लानानै बा जों ओरै होननानै बुंजायो रांखान्थियारि बेलाखौ लानानै बा ट्रेड एबा बेफार फालांगिफोरखौ लानानै ओमफ्राय मोजां मोजां बाथ्राफोरखौ माने बेयाव रायलायनाय जायो आरो बे हानजाखौ मानि थाखाय दानाय एबा बानायनाय जादोंमोन होनोब्ला मोनसे वर्ल्ड एबा बुहुमनि क्राइसिस ग्लबेल क्राइसिस एबा क्राइसिसखौ मा होननानै बुङो जोङो आंखालनि थाखाय आंखाल जानायनि थाखाय बे हानजाखौ दानाय जादों आरो बे हानजायाव माने ओरैबायदि क्राइसिस एबा आंखालफोरखौ सावरायलायनाय जागोन जेरै माखासे ट्रेड एबा बेफार फालांगिफोरखौ लानानै बायदि बायदि रोखोमनि जेंनाफोरखौ लानानै सावरायलायनाय जागोन जाहाथे थारमाने सल्भ एबा जेंनाखौ सुस्रांलांनो हायो आरो नैबे हानजाखौ दानायनि उननि जाहोनफोरनि गेजेराव बयनिख्रुइबो देरसिन जाहोनानो जाहैबाय 1973 एबा 1973 मायथाइनि अइल एबा माखासे पेट्रल क्राइसिस एबा जों होनना बुंजायो आंखाल जानायनि जाहोनाव बे ग्रुपखौ गोख्रोङै थारमाने दानाय जादोंमोन आरो दा जों ओरैबो बुंजायो जे बे प्रग्रामाव बा बे हानजायाव बुहुमनि माखासे प्रब्लेम्स एबा जेंनाफोरखौ लानानै बाथ्राफोर सावरायलायनाय जायो माबोरै माने जों बा बेफोरबायदि कान्ट्रिसफोरा बा बुहुमनि जेंनाफोरखौ माबोरै फोजोबस्रांनो हायो बेफोरनि बागै बेसेबांबा मोजां सावरायलायनाय जायो आरो नोंथांमोना मिथिखायो थाव एबा पेट्रलफोरखौ बा ओरै थांलाय फैलाय खालामनो ट्रान्सपर्टेशननि जुदि माबाया बांलाङोबा कस्ट एबा बेसेना बांलाङोबा बेसेबांबा माने जानाय लोंनायनि मुवा बेसाद जायखिजाया मुवा बेसादफोरनि सायावबो गोबारै थारमाने गोहोम गोग्लैयो नोंथांमोना बेफोरखौ मिथिखायो दा बै समावबो थावनि क्राइसिस एबा आंखालनि थाखाय माखासे ट्रान्सपर्टेशन एबा थांलाय फैलाय खालामग्रा जातायत होनजागोन जोङो ट्रान्सपर्टेशना माने बेसेबांबा बेसेन गोसा जालाङो बेनि जाहोनावनो माने मुवा बेसादफोरनि दाम एबा बेसेनफोराबो बांलाङो बेनि थाखायनो माखासे गोरिब मानसिफोर एबा माखासे फैसा रां एबा रांखावरि गैयि मानसिफोर बा खम रांखावरि गोनां मानसिफोरा माखासे मुवा बेसादफोरखौ थारमाने बायनानै जानो मोनाखैमोन आंखाल जादोंमोन बेनि जाहोनावनो दा नैबे हानजाखौ गिबियावनो 1999 एबा 1999 मायथाइनि 26 सेप्तेम्बराव एस्टाब्लिश एबा दानाय जादोंमोन आरो बेखौ 15 आरो 16 डिसेम्बर 1999 मायथाइयावनो बेखौ इनागुरेसन एबा बेखेवनाय जादोंमोन जेराव कानाडा हादरनि फाइनेन्स मिनिस्टार बिथां पल मार्टिनखौ गिबि खेबनि थाखाय चेयारमेन बानायनाय जायो नैबे हानजा एबा ग्रुपनि आरो नैबे G20 एबा ग्रुप अफ 20sनि प्रग्रामफोराव एक्चुअली सोर माबायदि मानसिफोरा बाहागो लानो हायो नोंथाङा मिथिगौ नामा आं खोन्थानि नोंथांमोना जुदि मिथियाबा दा एक्चुअली बे प्रग्रामाव मोनसे हादरनि बा दा ग्रुप अफ 20s बे मोननैजि कान्ट्रिस एबा हादरफोरनि जाय माने गेदेर रेंकफोराव थागोन जेरै प्राइम मिनिस्टार जाहैबाय फाइनेन्स मिनिस्टार जाहैबाय फरेन मिनिस्टार जाहैबाय ओमफ्राय गेदेर रेंक गोनां माने मानसिफोरा बा अफिसियेल्सफोर होननो हायो जोङो गभर्नमेन्टनि मानसिफोरा माने बेफोरबायदि बा नैबे प्रग्रामाव बाहागो लानो हायो एबा सावरायलायनो हायो आरो मोनसे गोग्गानायनि बाथ्राया बेनोदि नैबे हानजानि चेयारमेना दासान्दिनि चेयारमेना जोंनि भारत हादरनि प्राइम मिनिस्टार बिथां प्रधान मन्त्रि नरेन्द्र मदियानो आरो फैगौ 1 डिसेम्बर 2023 निफ्राय नैबे हानजाखौ सामलायगिरियानो जाहैगोन जोंनि इन्डिया हादरानो बेखौ सामलायगोन होननानै खोनानो मोन्दों दा बेफोरबायदिनो माखासे हादरफोरनि जेंनाफोरखौ नैबे हानजानि गेजेरजों सावरायलायनानै बेसेबांबा मोजाङै सुस्रांलांनाय जागासिनो दं आरो जाबायबो थागोन आरो जोंनि बे इन्डियाथ' होनजाला जेनेबा जोंनि भारत हादराबो बे ग्रुपाव एबा हानजायाव बेसेबांबा गोसो होथाबनानै बिबान लादों आरो लाबाय थागोन होननानै आसा खालामो दा
बेफोरबायदि भिडिअसफोरखौ बा बेफोरबायदि आंनि भिडिअसफोरखौ नायनानै मोजां मोनोब्ला नोंथाङा आंखौ सापर्ट खालामजायो आंनि भिडिअसखौ लाइक खालामनानै आरो भिडिअसखौ लोगोफोरनि गेजेराव शेयार खालामनानै आरो नोंथाङा जुदि आंनि भिडिअसफोरखौ नायनानै मोजां मोनमारोब्ला आंनि इउटिउब चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाजायो आरो आंनि फेसबुक पेजखौ फल' खालामनानै लाजायो। गोजोन्थों जै बर' हारिनि।